मोनसे इन्डास्ट्रि थायोब्ला बहाय बहुद डेभेलप जायो। जोंनि सालाकाथिनि खोथाखौनो बुं, इन्डास्ट्रि बायनाय थांनायाव माबायदि अबस्थामोन, ओमफ्राय दा इन्डास्ट्रि जाफिनना माबायदि अबस्था जाखो। जों जेरोखोम सुबिदा मोनदों, बे पर्बतजरानि एरियानि मानसिफ्राबो जों मोननाय बायदि सुबिदाखौ मोनदों। बे जोंनि एनटिपिसियावनो जोंनि बे एरियानि मानसिफ्रा गासिबो इंगेजजोब। बेखौथ' खहाथ' बे जाया, माने मोनसे इन्डास्ट्रि थायोब्ला एकदम लेबारनिफ्राय लानानै नों थिखादार, सोरबाबा भाग्य मोजांबा बे एमप्लयिबो जाहैबाय, बा इन्टारभिउ होनानै मोनहैबाय। 10,000 मानसिया नांथाबना दङ। नै दैज्लां बोथोर फैबाय, जोङो आलि जावनोबो माइ गायनोबो मानसिखौ मोना जाना फैदों। खारन मानसिफ्रा बहाय इंगेजजोब एनटिपिसिआव। बेनि उनाव नैबे फैफिनबाय एनटिपिसिआ। दा बे फैफिननानै बे एरियानि मानसिफ्रा खुनु उसुबिदा गैया। जों दा प्रजेक्ट गुदियावनो थायो, एनटिपिसि गुदियावनो। थासारियाथ' जेबो उसुबिदा गैया। थासारिया जुदि उसुबिदा दंमोनब्ला जों उसुबिदा मोनबाय थागौमोन। दा जोंहा खाथियावनो इन्डास्ट्रि दं हिसाबै खाथियावनो बायदिसिना खामानि मावनानै जानो हायो। बहुद रोखोम जिनिस जों फाननानै जानो हायो। गोबां गुबुन जायगानि मानसिफोर दंफैयो नालाय। पर्बतजरा साइडनि मानसिफ्राबो जुदि इन्डास्ट्रि बानायनायाव हेफाजाब होयोब्ला नोंथांमोनाबो जों जेरखम सुबिदा मोनदों बिदि सुबिदा मोनगोन आरो। जेबो उसुबिदा गैया, जेबो खहाबो गैया। दा जेरखम जोंनि एनटिपिसिआव मावना जागासिनो दङ, एबा बिआरपिएल सिङावबो मावना जागासिनो दङ जों लकेल मानसियानो। थिग जों मावना जानाय बायदि, जों सुबिदा मोननाय बायदि बे लकेल मानसिफ्रा मोनजोबगोन आरो। नंगौ, नोंथांमोना नुनो मोनदों जे पर्बतजरानि जे थार्मेल पावार प्रजेक्ट गायसनगोनखौ लानानै गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव बेले बेजे मोनसे गोनो गोथो आरो मोनसे सन्देह थानाय बाथ्रा नोंथांमोना नुनो मोनदों। आरो बेवहाय गोबां सुबुंफोरानो जे रायजो राजाफोरा सोमावसारनायखौबो नुनो मोनदों जे थार्मेल पावार प्रजेक्टखौ बे समाव गायसनाङा, बे मोनसे थासारिखौ लानानै। नाथाय बेनि गेजेरजों मा जायो, आरो थारैनो बे थार्मेल पावार प्रजेक्टनि गेजेरजों रायजो राजाफोरा माबायदि मुलाम्फा मोननो हायो, ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा माबायदि मुलाम्फा मोननो हायो, बे जायगायाव बेसेबां सुबुंफोरा थिसनथाइ मोननो हायो, बेनि सायाव गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो थाखाय नाजागोन। बे समाव आं दं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथियाव थानाय जे एनटिपिसि, बे एनटिपिसिआव आं दंफैयो। आरो एनटिपिसिआव खामानि मावग्रा बिथां सासे दङ, बिथांनिफ्राय मिन्थिनो थाखाय नाजागोन थारैनो बे एनटिपिसिआव खामानि मावनायनि गेजेरजों माबायदि बिथांमोना रांखान्थियारि भाबै जौगाथाय मोननो हादों, आरो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा माबायदि बेनिफिटखौ मोननो हादों, रांखान्थियारि बिथिंजों माबायदि जौगाथाय मोननो हादों, आरो बे एनटिपिसि गायसनोब्ला बा बे थानायनि गेजेरजों बे ओनसोला माबायदि खहा जादों मिन्थिनो थाखाय नाजागोन। सासे बे एनटिपिसिआवनो खामानि मावग्रा दङ, बिथांनिफ्राय मोन्थिनो थाखाय नाजागोन। नोंथाङा बेयावनो खामानि मावो? औ, आं बेवहायनो मावो। मा नाम? सर्बेस्वर दैमारि आंनि नामा। माबे जायगा? आङो बेनिनो सालाकाथिनोखा। सालाकाथि। औ औ। जे बेवहाय नुनो मोनदों जे बुंनो नागिरो जे जिहेतु नैबे एनटिपिसि गायसनबाय, बे गायसननायनि गेजेरजों बा मोनसे इन्डास्ट्रि जुदि गायसनोब्ला रायजो राजाफोरनि ओनसोलनि बेफोरबायदि खहा जायो होननानै बाथ्राखौ बुंनाय बा नैबे समाव पर्बतजरायाव मोनसे जेंना, जिहेतु थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननो नागिरदों, बिथांमोना मोनसे गिखांनाय फैदों। दा एनटिपिसिआव बेफोरबायदि गायसन जाखांनायनि उनाव रायजो राजाफोरनि आरो नोंथांमोननि माबा मोनसे खहा बेफोरबायदि जादों नामा? बेखौथ' खहाथ' बे जाया, माने मोनसे इन्डास्ट्रि थायोब्ला एकदम लेबारनिफ्राय लानानै नों थिखादार, सोरबाबा भाग्य मोजांबा बे एमप्लयिबो जाहैबाय, बा इन्टारभिउ होनानै मोनहैबाय। बे लेबार साप्लाइ थायो। बिनिफ्राय जोंहा दा ओरैबायदि जाना दङ, बे जोंनि एनटिपिसिआवनो जोंनि बे एरियानि मानसिफ्रा गासिबो इंगेजजोब। 10,000 मानसिया नांथाबना दङ। नै दैज्लां बोथोर फैबाय, जोङो आलि जावनोबो माइ गायनोबो मानसिखौ मोना जाना फैदों। खारन मानसिफ्रा बहाय इंगेजजोब एनटिपिसिआव। औ, ओंखायनो जों दा गोजाननिफ्रायसो सावथाल लेबार लाना फैनांगौ जायो माइ गायनो थाखाय। औ। नोंथाङा बेसे गोबाव जाखो बेयाव खामानि मावनाया? आङो बहाय 1990 निफ्रायनो दंमोन। बै समावहाय एनटिपिसि गैयामोन दे, बेवहाय बिटिपिएससो दंमोन। औ, बिटिपिएसआ उनावहाय बायलां गारलायबाय। ओमफ्राय बिदिनो 10 बोसोरसो गेप्स थाबाय। गेप्स थानायनि उनाव नैबे फैफिनबाय एनटिपिसिआ। दा बे फैफिननानै बे एरियानि मानसिफ्रा खुनु उसुबिदा गैया। खामानि मोनजोबदों। सोरबा खामानि मोनाखैब्लाबो नोङो बिजनेस मावना जानो हाबाय। सोरबाबा गाइखेर साप्लाइ होनानैबो जानो हायो, सोरबाबा ना दाननानैबो जानो हायो। खारन बहाय मानसिया एभेलेबेल दंसै दा। औ, बे बिजनेसावबो मोजां सोलियो आरो। औ, दखानफोरा माबायदि सोलियो? दखानफ्राथ' हाइ फाइ मोजाङै सोलिगासिनो दं।
आरो जि जिनिसखौ मोननो थाङामोन बे जिनिसखौ दा जोंनि सालाकाटियावहाय कमप्लिट मोनजोबो बै थिथागुरिनि मानसिफ्रानो बर'फ्रा बावसो लांफैबावो सालाकाटिबावो बे मटर मेचिनफोरखौ दामा गावसोराव बारा दामानो बे हिसाबै लांफैयो आरो जोंनाव माने बेवहाय जोबोदनो रांखान्थियारि बिथिंजों गोख्रों जादों दा गोख्रों जाबाय बहुद गोख्रों आगोलनिखौ सिन्था खालामोबा दा आसुरितसो मोनगोन आरो प्रत्येक न'खरावनो माने मटर साइकेल स्कुटि फ्राय दंजोबसै आरो बेबायदि अबस्थायाव दं दा जेबो उसुबिदा गैया आगोल माबायदिमोन बे थासारि जेब्ला NTPC गैयामोनब्ला BTPS गैयामोन बे समावथ' थासारिया बिराद गाज्रि जाबायमोन जोंनि बे एरियानि मानसिफ्रा गोजानाव थानानै खामानि मावनांगौ जाहैबायमोन सोरबाबा बेंगालर थांबाय सोरबाबा बिदिनो हायद्राबाद बायदिसिना बे केरालाफ्राव थांबाय बहुद खस्थ' खालामनानै जाहैनांगौ जादोंमोन बे फैफिननानै जों दा बहुद मोजाङाव दं आरो फ्राय माने 10,000सो मानसिया इंगेज जानानै दं 10,000सो मानसिया औ इंगेज जानानै दं औ ओरैनो बेवहाय जिखिनि खामानि मावो बे जाखिनि लेबारफोर दं बिसोरो बेसेबांसो ओरैनो मोनो नोंथांमोना बेसेबांसो ओरैनो बेनिफ्राय मान्थलि बेसेबांसो मोनो सेलारि दा जोंथ' इमप्लयि नङा जाहैबायथ' जोङो लेबार साप्लाय होयो ओमफ्राय ओरैनो कन्ट्राक्सनबो मावो एखमबा जब मोनबा जब कन्ट्राक्टबो मावबाय बे खामानि सायाव आरो खामानि सायाव खामानिया जुदि थाब थाब मोनबाय थायोबा फैयो बिदिनो बुरजा फैयो औ ओरैनो सासे लेबार हिसाबाव जुदि मावोब्ला बेवहाय इमप्लय खालामब्ला बा बेवहाय लेबार हिसाबै मावोब्ला बेसेबांसो दान बान्था मोनो बेवहाय खमायब्लाबो 26,000 मोनो ओमफ्राय PF दाननाय दङ सुबिदा दं बहुदनो बहुद सुबिदा दङ मा सुबिदा दं जेनेबा PF थाबाय इमप्लयि प्रभिडेन्ट फान्ड होनना बुङो बेखौ नोङो 3 बोसोरजों बख'नो हायो बख'नो हायो औ मासाव बिदिनो 800-900 दानो देहायारि खायसे जेंना जायोब्ला बेनि थाखाय फोसाबनायनि थाखाय माबायदि राहा लायो NTPC आ बेवहाय माबा मोनसे देहानि जेंना जायोब्ला बेक्तिगत हस्पिटाल दंखायो आरो जिबिलाक मानसिया खामानिखौ मावो नालाय बेहा गेट पास दंखायो बेहा सुबिदा बांसिन मोनो ओमफ्राय ओरैनो पाब्लिकफोरखौबो नायो आरो पाब्लिकफोरखौबो नायो जेबो उसुबिदा गैया बे ओनसोल बा NTPC नि गेजेरजों रायजो राजाफोरा माबायदि बेनिफिट मोनो बै साखाथि फाखाथिनि रायजो राजाफोर लामा दालां बेफोरबायदि माबाफोर बेनिफिट होयो नामा बे NTPC निफ्राय खामानिफोर बे NTPC निफ्राय खामानिखौ होयो बेवहाय मोनसे एडिसनेल जेनेरेल मेनेजार होननाय दङ HR माने हिउमेन रिसर्स बेनिफ्राय खाथि खालाखौ स्कुल बाउन्डारि वाल फिसा फिसौ दालां अबेबा लामा बेखौ मावना होजोब्बाय दा होगोन ना होआखै बायदि होबाय माबे जायगायाव होदों जेनेबा बै खाथालगुरियावबो होबाय जोंनावबो बे मुराबारि माबायाव स्कुल हरदों बाउन्डारि वालनि ओमफ्राय ओजों सौथारावबो हरदों आरो नै बावैसो बेंटलाव माबा मोनसे गोदान हरनाय बेखौबो खुलिबाय बेंटल कलेज औ बेंटल कलेजाव माबा हरदों NTPC निफ्राय बेखौबो अपेनिं खालामबाय बे समाव माने साखाथि फाखाथि थानाय रायजो राजाफोरा बेनिफ्राय मुलाम्फा मोनो मुलाम्फायाथ' बिदिनोसै माने खामानि ओरैनो टेम्परारिबो नागिरनानै मावहैब्ला बिदिनो फैसा मोनो गासैबोथ' मेन्टेनेन्सआव मोनजोबा नालाय ओरैनो सोरबा कन्ट्राक्टरनि आन्दाराव मावबाय कन्ट्राक्टराबो खामानि मोनबाय थायो नालाय बिनि सायाव मावनानै सोलिबाय माने बुंनो थाङोब्ला बे साखाथि फाखाथि थानाय गामि गफाफोरनि रायजो राजाफोरा जाय बिथांमोना गुबुन जायगायाव थाङो बा गुबुन जायगायाव कम्पानिफोराव खामानि मावहैयो दा बिथांमोना बे जायगायाव थोंजों एबा खेंसालियै खामानिखौ मोनगोन ना मोना बायदि जायगानि मानसिया मोनो मोनथाय दङ जायगानि मानसिया दा मोनगासिनो दं मावगासिनोबो दं लेबार हिसाबाव नायोब्ला बेसेबां जोन दं बेवहाय लेबार हिसाबै बाव दङ गासै जुदि अनजिमाखौ नायोब्ला गासै दङ 8,000सो दं ओमफ्राय कन्ट्राक्टर बायदिसिना लानानै मेन्टेनेन्सखौ लानानै बे 10,000 औ दा बेवहाय बुंनाय जायो जे पर्बत जरानि मानसिफोरा बा थागिबि सुबुंफोरा पाग्लि जरानि रायजो राजाफोरा जे बुंदों जे थार्मेल पावार प्रजेक्ट जुदि गायसनोब्ला बे जायगायाव गोबां खहा जागोन मानसि दुमसिफोरनि खहा जागोन जिब जुनारफोरनि खहा जागोन दंफां लाइफांफोरनि गुबुंले जागोन बा खहा जागोन दा आबहावाया मोनसे गुबुंले थासारि जागोन होननानै बाथ्राखौ बुंदों आरो सोमावसारदों बाट बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसननाङा होननानै बाथ्राखौ बुंदों दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन जे बेनि गेजेरजों बा नोंथांमोना NTPC दं बे NTPC नि गेजेरजों बेफोरबायदि थासारिया गाज्रि थासारिया जादों नामा जों दा प्रजेक्ट गुदियावनो थायो NTPC गुदियावनो थासारियाथ' जेबो उसुबिदा गैया थासारिया जुदि उसुबिदा दंमोनब्ला जों उसुबिदा मोनबाय थागौमोन दा जोंहा खाथियावनो इन्डास्ट्रि दं हिसाबै खाथियावनो बायदिसिना खामानि मावनानै जानो हायो बहुद रोखोम जिनिस जों फाननानै जानो हायो गोबां गुबुन जायगानि मानसिफोर दंफैयो नालाय दा
आं बेखौनो बुंनो सानो पर्बतजरा साइडनि मानसिफ्राबो जुदि इन्डास्ट्रि बानायनायाव हेफाजाब होयोब्ला नोंथांमोनाबो जों जेरखम सुबिदा मोनदों बिदि सुबिदा मोनगोन आरो आरामसे सुबिदाखौ मोनगोन औ गोबां रोखोमनि सुबिदा दङ प्रजेक्टआ खाथियाव थायोब्ला दा बेखौ गोबां मानसियानो मिथिया नालाय नंखायनो एसे हेंथा हेंथा बुङो आरो जों दा प्रजेक्ट गुदियावनो थाबाय प्रजेक्टनि सोमोन्दै जों एकदम ए टु जेड मिथिजोबगौ आरो प्रजेक्ट खाथियाव थायोब्ला माबायदि अबस्था जायो आरो जाया गुबुंले जायो नामा आबहावाया गुबुंले जायो नामा मिथिंगाया गुबुंले जायो नामा मिथिंगायाथ' गुबुंले जाया मिथिंगाया जुदि गुबुंले जायोमोनब्ला जोंनि देहायाबो दाहालागै बिदि थानाय नङामोन खोमा जोंथ' दा मोजाङैनो दं जेबो उसुबिदा गैया नोंथाङा बेसेबां बोसोर जाखो होनदों आं दा 48सो थांबाय दा बेवहाय खामानि मावनो बेवहायथ' आं 1990निफ्रायनो दं दिनैसिमबो दं 1990 35 इयार्स औ जाबाय औ 32 बोसोर जाबाय औ दा बेवहाय जों बुंनो नागिरो जे बे थासारि बा ओनसोलाव बेफोरबायदि गायसनोबा इन्डास्ट्रि गायसनोब्ला खामानि मोननाय नङा सुबिदा मोननाय नङा होननानै बाथ्राखौ बुंदों एनटिपिसिया मोनसे नैबे बिथिङाव जुदि मोनसे कम्पेनियाव बेवहाय खामानि मोननाय बाथ्राया गोजाननि बाथ्रा बेवहाय बिराद खम बिबांनि सुबुंफोरा खामानि मावनो मोनगोनबो होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों खायसे राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा बे बाथ्राखौ बुंदों नाथायबा मा बुंगोन बे समाव बेनिख्रुइ जिहेथु गिदिर मोनसे थार्मेल पावार प्रजेक्टआ बे जागोन बा बेवहाय बेसेबांसो मानसिया नोंथांनि आन्दाजाव बा नोंथाङा जिहेतु एनटिपिसियाव मावो दा बे हिसाबाव बेसेबांसो मानसिया बेवहाय थिसनथाइ मोननायनि सुबिदा बायदि थागोन बेयाव गायसननो गोनां जायगायाव बेवहायथ' जोंनि आं दा खोनानाय मथेबाथ' जोंनि एनटिपिसिनिफ्राय बहुद देरसिन इन्डास्ट्रि जागोन आंथ' सानो बेवहाय 15,000सोनि खम जानाय नङा 15,000सो मानसिया मावनानै जानो हागोन आरो एंगेज जानानै थानो हागोन आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा खमानो औ खमैनो आरो खाथि मा होनो बेवहाय कमिटिबो थागोन नालाय मानसिखौ लानांगौबो बायध'था जायो बेवहाय रायजो जानाय जिखिनि दखान बानिज्य दङ बेनि अनगायैबो नोङो गोबां खामानिफोर लेबारफोर दङ माबायदि सोलियो बिथांमोननिया बै दखानफोरा माबायदि सोलियो हाथायफोरा माबोरै सोलियो दा बे ओनसोलनि रायजो राजाफोरा माबायदि जौगाथायखौ मोननो हादों बे एनटिपिसि जानायनि गेजेरजों दा एनटिपिसि जानाय लोगो लोगोनो जोंनि बे सालगारि बाजाराव आगोलाव जेरखममोन दाथ' एखेबारे बहुद हाइ फाइ दखान जाजोब्बाय जेखौ नांगौ बेखौनो मोनो आरो खिना बेसायाबो बहुद मोजां जायो लकेलनि मानसिया जेबो उसुबिदा गैया जों दा बङाइगाव क'क्राझारावबो थांनानै माल लायनांगौबा खुनु खोथा गैया जोंहा जों सालगारियाव मोनजोबो औ बहुद सुबिदा आरो थिंखौनो बुं सिमेन्टखौनो बुं माबा मोनसे जिनिसखौनो बुं गाजोल गुजोलखौनो बुं बे जाग्रा लोंग्राथ' कम्पालसारि मोनखाजोबो बेवहायनो बाखि गैया औ बै गला होनाय जे सुबुंफोर जाय बिथांमोना नोंथाङा बुंदों थिं सिं गासिबो बुस्थुखौ मोनो होनना बुंदों बिसोरो बे ओनसोलनिनो थागिबि ना गुबुन जायगानिफ्राय फैनाय बे दखान होनाय माखासे बिसोरो बे जायगानि थागिबि गुबुन जायगानिफ्राय दा फैनाया गैथ'ला बै बिटिपिएसनि दंमोन बिथांमोना बिटिपिएस बायनाय लोगो लोगो खारलांजोब्बाय दा जोंनि बे गालामाल दखानफ्रा लकेलनि मानसिजोब गैथारामोन बिसोरबो आगोलाव फिसा ओरैनो फिसा फिसासोमोन दा नैबे एनटिपिसि फैनानै गिदिर जाजोब्बाय दखानाबो बिल्डिं जाजोब्बाय नोंथांमोनाबोथ' नुबाय गलाबाद बिल्डिं जाजोब्बाय खायसे मोनसे गोनो गोथो पर्बतजरानि रायजो राजाफ्रा मोनसे गोनो गोथोखौ जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों जे बे इन्डास्ट्रि गायसनोब्ला जोंहा खहा जागोन ओनसोलनि थाखाय खहा जागोन दा बेफोरबायदि सानग्रा बै रायजो राजाफोरखौ मा बुंनो नागिरगोन नोंथाङा आंथ' बेखौ एखेबारे भुल होनना सानो मारै भुल होनना सानोब्ला मोनसे इन्डास्ट्रि थायोब्ला बहाय बहुद डेभेलप जायो जोंनि सालगाथिनि खोथाखौनो बुं इन्डास्ट्रि बायनाय थांनायाव माबायदि अबस्थामोन ओमफ्राय दा इन्डास्ट्रि जाफिननानै माबायदि अबस्था जाखो जों जेरोखोम सुबिदा मोनदों बे पर्बतजरानि एरियानि मानसिफ्राबो जों मोननाय बायदि सुबिदाखौ मोनगोन माने गिनो गोनां गैया नामा गिनांगौ जेबो बाथ्रा गैया जों थानानै जों मिथिजोबगौ आरो दा इन्डास्ट्रि खाथियाव थानानै मिथिजोबगौ जेबो उसुबिदा गैया खहा जाया जेबो खहाबो गैया दा बेवहाय थोंजों एबा खेंसालिया रायजो राजाफोरा खामानि मोननो हानायनि सुबिदा थागोन नामा बहायथ' सुबिदा दङ दा जेरेखम जोंनि एनटिपिसिआव मावना जागासिनो दङ एबा बिआरपिएल सिङावबो मावना जागासिनो दङ जों लकेल मानसियानो थिग जों मावना जानाय बायदि जों सुबिदा मोननाय बायदि बे लकेलनि मानसिफ्रा मोनजोबगोन आरो माने जिंगासिनांगौ औ मोनजोबगोन नंगौ बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो मोनबाय एनटिपिसिआव बिथाङा खामानि मावो आरो बिथांनिफ्राय जों रोखा बाथ्राखौनो मिन्थिनो मोनदों जे बे सिङाव
खामानि मावनानै जोबोदनो मोनसे जौगाथायखौ बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिदों जे ओनसोलनि रायजो राजाफोरनि जोबोदनो मोनसे थुलुंगा एबा बे ओनसोलनि जाखिनि रांखान्थियारि बिथिंजों थागिबि रायजो राजाफोरा गोबांनो सुबिदा मोनो बे बाथ्राखौ बिथाङा रोखायै बाथ्राखौ बुंथिदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे थागिबि रायजो राजाफोरा बेवहाय 8 निफ्राय 10 रोजा सुबुङा बेवहाय एंगेज जानानै दं एबा खामानि मावनानै दं होननानै बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिनायखौ नुनो मोन्दों आरो बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिदों जे बे ओनसोलाव थामहिनबा जाय जायगायाव बेफोरबायदि थार्मेल पावार प्रजेक्टआ गायसन जायोब्ला बे ओनसोलनि जेबो खहा जाया आरो बरन्सो बेवहाय रांखान्थियारि बिथिंजों आरो बेनि थागिबि रायजो राजाफोरा खामानि मोनगोनखौ बिथाङा रोखा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोन्दों थारैनो मख'नांगोन जे बे समाव नोंथांमोननो जे मोनसे पर्बतजरायाव गायसनजानो गोनां थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानै गोनो गोथो रायजो राजाफोरा साननाय आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गिखांनाय थासारि बे थासारिनि सायाव जे रायजो राजाफोरखौ बिथाङा खावलायदों जे बे समाव जेबो जिंगा सिनांगौ गैया मानोना बेनि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरानो सुबिदा मोनगोन आरो बेवहाय मिथिंगायारि आरो गोबां बिबांनि जिखिनि खहाखौ सानदों बे साननाया नंखाय बा बेफोरबायदि जेबो खहा जाया होननानै बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिनायखौ नुनो मोनो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे ग्राउन्ड जिर' रिपर्टनि गेजेरजों गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिहोबाय गोजोन्थों।